सार दिनै बेवहाय जारिमिनारि मोनसे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि जिथु नब्लाङाव आसाम आयेन आफादनि जथुम्मा जानानै थांबाय। बे स्पेसियेलि सिक्स सिडुलनि बाथ्रा लानानै सावरायनाय जादों। बेनि सायाव दा मा फोरमायो? थारैनो दिनैनि दिना मोनसे अरायबो गोसोखांजाथाव मोनसे जारिमिनारि दिन हिसाबै गोजोर जानानै थासिगोन। जोंनि थाखाय मोनसे देरगाथाव आरो मोनसे गौरबनि बाथ्रा जे बर'फोरनि थैजों जोनोम मोननाय बिटिसिनि गिलु फालु मोनसे पृथिबिखौ सोमावग्लुंनो हानाय आन्दलननि गेजेरजों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे दैदेननाय आन्दलन, बे आन्दलननि जोबथा बुब्लियाव फैयै फैयै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिएलटि आरो आबसु, बिपिएससि गासैबो बर' रायजो राजानि हेफाजाबाव जे खालामनाय सुक्ति, बे बिटिसि नामै जे जों सिक्स सिडुल प्रभिजन मोननाव मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय। बे एरेन्जमेन्टनि मोनखांनायनि उनावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै क'क्राझाराव बिटिसिनि मोनसे एसेम्ब्लि न' दिनै बेयाव जे बेसेबांबा समायना रमायना, बेसेबांबा गिदिर लुफुंनानै लानो हानाय जादोंमोन। बे एसेम्ब्लिनि न'आवनो दिनैहाय आसाम बिधान सभानि बाजेट सेसननि मोनसे जथुम्माया 2025-26 सननि थाखाय जे मोनसे बेवहाय सावरायजेननायनि हाबाफारि हिसाबै जे बाव दिनैहाय जिरायफैदों। दुलाराय आसामनि मन्थ्रिफोर, एमएलएफोर, अफिसारफोर गासैबो फैजोबनानै, टटेल दिसपुरनि मेसिनारिया फैजोबनानै बेव जे बिधान सभानि सानसेनि हाबाफारि लानानै जे जथुमनाय जाबाय, बे जथुमनाया थारैनो जोंनि थाखाय, बर'फोरनि थाखाय, बिटिसि बासिनि थाखाय मोनसे रंजाथाव, गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा। हाग्रामा महिलारि बिथांखौ जों धन्यबाद होगोन। बिथांनि गेजेरजों जोङो बिटिसि सुक्ति खालामनायनि उनाव बिथाङा सरकाराव थानानै जे मोनसे बेसेबांबा गिदिर समायना रमायना एसेम्ब्लि हाउस लुनो हाबाय बिटिसिनि। बे एसेम्ब्लि हाउस लुनो हानायाव दिनै बे एसेम्ब्लिया आसामनिफ्राय फैनानै जे जिरायफैदों, बेनि थाखाय एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सरकाराव जिरायनानै बे समायना रमायना बेसेबांबा गिदिर एसेम्ब्लि हाउसखौ जुदि लुवामोनब्ला आसामनि बिधान सभाया, स्टेटनि बिधान सभाया गासैबो मन्त्रि, एमएलए, अफिसारफ्रा फैनानै दिनै बेबायदि मोनसे बाजेट सेसननि जागायनाय जथुम्माखौ बिथांमोना बेहाय जथुमनायनि खाबुखौ मोननाय नङामोन। दिनै हाग्रामा महिलारि लुफुंनाय बिटिसि सरकार दानानै बिथाङा जे बेखौ माने मावफुंनानै मोनसे जाफुंसार मोनसे जथुम्मा हिसाबै गथायनो हादों आरो बेनिनो बे जथुम्माखौ दिनैहाय बेयाव जिरायफैनो हादों, बेनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारिखौ धन्यबाद होनांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि गेजेरजों बिटिसि जाबाय आरो बे बिटिसि सिक्स शेड्युलनिनो दिनै बे हायाव, बे बिथायाव फैनानै आसाम गभर्नमेन्टआ, आसामनि मुख्य मन्त्रि, एमएलए, गासैबो मन्त्रि मल्लाफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनैहाय बिथांमोनहा जे बिबार बावलांबाय आरो हाउसनि सिङाव आसामनि मुख्य मन्त्रिया बारे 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 गले गले जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ रायखां रायखां बिथाङा जे मोनसे आबेगिक भाषन होबाय, इमसनेल मोनसे स्पिच होबाय, बेयो थारैनो जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा। जों मुख्य मन्त्रि बिथांखौ बाख्नायगोन, धन्यबाद होगोन। बिथाङा दिनै आसामनि बिधान सभाखौ क'क्राझाराव लाबोनानै जे जिरायनायनि थांखिखौ लादों, आसामनि बिधान सभानि स्पिकार बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिखौ जोङो बाख्नायगोन, धन्यबाद होगोन। बिथाङा बे स्पिकारनि गाद्दियाव जिरायनानै एफा गिदिर मोनसे डिसिसनखौ लानानै सारा एसेम्ब्लिखौ उथायनानै क'क्राझाराव जे फज'फैनो हादों आरो क'क्राझारनि बिटिसिनि एसेम्ब्लिनि बे सिक्स शेड्युल काउन्सिलनि एसेम्ब्लिखौ बेवहाय दिनैहाय आसाम बिधान सभाखौ जिरायफैनायनि गेजेरजों बे एसेम्ब्लिखौ, बेनि मर्जादाखौ स्टेट लेभेलनि एसेम्ब्लि हिसाबै बिथाङा जे महर होनो हाबाय, बे काउन्सिलनिल' एसेम्ब्लि नंला, बे स्टेट लेभेलनिनो एसेम्ब्लि, बे सारियाव जे लाबोनो हाबाय, बे मर्जादायाव जे लाबोनो हाबाय, बेनि थाखाय जोङो बिस्वजित दैमारि बिथांखौ धन्यबाद होनांगोन। बाखि एजेन्डा हिसाबै सिक्स सिडुल अट'नमास काउन्सिलनि सायाव जेरैबायदि बेवहाय दिनै बयबो एमएलएफ्रा, मन्त्रिफ्रा आरो मुख्य मन्त्रिया जोबथारनायाव जे मोनसे भाषन लाखिबाय जे बिथांमोनहा सिक्स सिडुल बे बिटिसि ओनसोलखौ सारिउफाले जौगाखांहोनायनि थाखाय बेसेबांबा गिदिर गिदिर माखासे परिकल्पना लानानै खामानि मावनायनि थाखाय दिनै घसना होलांदों। जौगाखांनाय, सान्थि अरायथा रोखोमै गायसननाय, गुबुन गुबुन जाथि जनगस्थिनि गेजेराव खौसेथि, अनलायनाय आरो गोरोबलायनानै बेवहाय मोनसे गोजोनै रायजो जानायनि मोनसे थासारि सोरजिनायनि दिनै रड मेपखौ जोंनि आसामनि मुख्य मन्त्रिया बेवहाय बिथाङा बेखेवनानै बुंफोरना होलांबाय। आं सानो दिनैनि बे सावरायनाया जोबोरैनो ओंथि गोनां, जोबोरैनो। मोनसे गोसोखांजाथाव आरो माने गोजोनथाव मोनसे सावरायनाय जादों। आरो जों आसा खालामो, बिथांबायदि मुख्य मन्त्रि थायोबा बड'लेण्ड ओनसोल, बर'फोरनि पके, सिक्स सिडुलनि पके बिथाङा जेरैबायदि माखासे खामानि मावनायनि बिबान लानानै दिनै बाथ्राखौ बुंबाय, माने गावनि दायबद्धता, कर्तव्य माने पालन खालामनायनि बाथ्रा बिथाङा बुंबाय। आरो बयबो मन्त्रिफोर, एमएलएफोरखौ सब बेवहाय जेफोर फैदों, बिथांमोनखौबो जयैनो बिटिसिनि फारसे बा माने बिटिआरनि फारसे, बिटिसिनि बर'फोरनि फारसे, बिटिसिआव थानाय रायजोफोरनि फारसे मोजां नोजोर, पजिटिभ एटिच्युड लानानै खामानि मावलांनो थाखाय जे बिथाङा मोनसे दायथ' कर्तव्य गथायदों, बे थारैनो बाख्नायथाव। Thank you.